दिनै सारा गावनि जे सिम्बलाव सावगारि बर होनानै माबायदि मोनगोन? आं गिबियावनो खुलुमग्रोबाय। दिनै आं गावखौनो नैबे 72 नं गहपुर बिधानसभा समस्तियाव UPPL नि बिजाथि महरै सायख'जानायाव गावनो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनायाव जोबोरैनो गोजोननाय मोन्दों। मानोना बर' हारिनि जि रैखाथि थामोन्थानि थाखाय जि खौसेथिनि दौलेंजों जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमां बिनि सान्थौ आरो सानस्रिनि गेजेरजों दाजानाय बे बर' जाथिनि गेरेमसा बर' माहारि दानायनि जि सिमां बे सिमांखौ जाफुंसार होनायनि लामायाव आं सासे बिजाथि महरै सिखारनानै गावखौनो बावसोमनो मोननायनि थाखाय आं जोबोरैनो गोजोननाय मोन्दों। आरो आं सान्दों फैबाय थानाय समाव बर' माहारिया खौसेयै आवगायलांनानै मोनसे जों गेरेमसा बर' माहारि दानायजों लोगोसे बे ओनसोलनि आसामनि जौगानायनि खामानिखौ मावनायाव गिदिर बिहोमा होलांगोन होननानै आं सान्दों। सारा बबे केन्द्रआव होगोन बेखौ एसे बुंनो। आङो नैबे माने 181 नं बागानिबारि केन्द्रआव आङो दिनै गावनि भटखौ होबाय। आरो आं सान्दों बेनि गेजेरजों सारा आसामाव जोंनि जि सा 18 बिजाथि दं बे सा 18 बिजाथिनाव गासैबोनावबो ट्रेक्टरनि सावगारियाव गोबांसिन भट मोननानै जोङो देरहासार जागोन होननानै आङो आसा खालामदों।